बा नोंबोथ' खम नङा मोजां मोनफ्लानायनि बावथिना गेलेग्रासो नोंसोर दिनैनि आखला बेनो आं गोरिब आंहा मानसिनि आखुआनो गैया नोंसोरथ' बै गोजौ अख्रांनि हाथरखि आं एक्लायनो नागिरमालाय बहा हानो मुगै मुगै नोंसोर मुगै जानायानो जों गोरिबनि धोरोम नोंसिनि मोजां मोननाया दै बानान फेंफोनासो नाथाय जों गोरिबनि मोजां मोननाया नैबाव थायो नैबाव मिथिबाय